गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायबाय आं निजोम आरो नोंथांमोना नायबाय दं आंनि निजोम ब्रह्म इउटुब चेनेल नोंथांमोना मिथिगौ पान कार्ड आरो आधार कार्डनि गेजेराव मोनसे जुलि जानायनि खोथा एबा लिंक खालामनायनि खोथाखौ भारत सरकारा बुंबाय थादों आरो 2019 मायथाइनि 31 डिसेम्बर खालाराव बेनि जोबथा सानमोन आरो दिनै भारत सरकारा एबा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बे सानखौ आपडेट खालामनानै होबोदों एसे एक्सटेन्ड खालामना होबोदों 2020 मायथाइनि 31 मार्च खालारै जोबथा सान आरो बे सानसिम नोंथाङा गावनि पान कार्ड आरो आधार कार्डखौ जुलि एबा लिंक बानायनो हागोन आरो मानि थाखाय बेखौ लिंक बानायनांगौ नोंथांमोननि सोंथि जादों नङा जानो होनबा बेफोरबायदि सोंनायनि फिननायखौ गासैखौबो नोंथांमोननि गेजेराव आंनि फोरमायगोन नोंथांमोना मिथिगौ पान कार्ड आरो आधार कार्ड जानो हागौ आसामनि गोबां जायगायावनो दिनै आधार कार्डनि गासै प्रसेस एबा नोंथांमोना गासैनिबो आधार कार्ड गैया बेनि थाखायनो भारत सरकारा बे आधार कार्ड आरो पान कार्डनि जुलि जानाय एबा लिंक जानाय खोथाखौ एसे एक्सटेन्ड खालामनानै होदों जायनि थाखाय नोंथांमोना गासैखौबो नोंथांमोना जे लिंकखौ गासैखौबो नोंथाङा खालामनो हायो बेनि थाखायनो नोंथांनो भारत सरकारा एबा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ एसे समखौ नोंथांनो एक्सटेन्ड खालामना होदों जायनि थाखाय नोंथाङा एसे एक्सटेन्ड सम मोनदों आरो नोंथाङा 2020 मायथाइनि 31 मार्च खालारसिम नोंथाङा बेखौ लिंक बानायनो हागोन भारताव गोबां सुबुं दङ नोंथांमोना मिथिखागौ सासे सुबुंनि मुङावनो गोबां बेंकनि एकाउन्ट दङ आरो बिथांमोना मोननै मोनथाम पान कार्ड इउज खालामबाय दङ जानो हागौ आरो बिथांमोननि थाखायनो बेफोरबायदि रुलखौ लाबनो गोनां जादों दिनै भारत सरकारा मानोना बिथांमोना जेब्ला आधार कार्डजों लिंक बानायगोन गावनि पान कार्डखौ अब्ला बिथाङा पान कार्ड मोनसेल' जागोन आधार कार्डजों लिंक बानायनो थाखाय मोननै मोनथाम पान कार्ड बिथाङा आरो गावनि आधार कार्डजों लिंक बानायनो हानाय नङा मानोना बिथांमोना मोननै मोनथाम पान कार्ड लानानै मोननै मोनथाम एकाउन्ट्स सालायबाय दं जायनि थाखाय भारत सरकारा बिथांमोननिफ्राय टेक्स जाय फैसाखौ मोननांगौ सरकारा बे फैसाखौ मोनाखै बेनि थाखायनो बे रुलखौ भारत सरकारा खालामनाय जादों नोंथांमोनाबो लोगोसे बे रुलखौ नायनानै एबा खोनानानै माबायदि मोनखो आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव लोगोसे नोंथांमोना जुदि पान कार्ड आरो आधार कार्डनि लिंक बानायनाय एबा जुलि खालामनाय भिडिअखौ जुदि नोंथांमोना आपडेट एबा नोंथांमोना गोदान भिडिअ मोनसे लाबनानै बुजायनानै होनो गोनां जुदि नांगौब्ला माबायदि खालामो माबायदि बेनि खामानि प्रसेस गासैखौबो नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअ बुजायगोन नोंथाङा बेनि थाखाय कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो जुदि मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम आरो गोदाननिफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय बेबायदिनो अरायबो टेकनिकेल आरो इनफरमेटिभ भिडिअ नोंथांमोननि गेजेराव लाबनो नाजागोन अब्ला दिनै एसेयावनो नोंथांमोननि गेजेरनिफ्राय बाय बाय नोंहालाय मानो रागा दिउ दिउ जाखो दे इसिं खनायाव फिनानै दोननाय आदा लावदुमखो सिरफैदोलै लैया बै लोंलायदोनि